हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोखि मोजां गैयाबाबो मोजाङैनो दं होनबाय आं नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय दिनैनि टपिकआ जाबाय गथ'फोर उत्तराखन्डआवहाय गेम जानायनि बारै नोंथांमोननो आं शेयार खालामगोन ओमफ्राय उत्तराखन्डआव माबायदि जागासिनो दङ ओमफ्राय मा जाखो बेखौनो आङो मा होनोमोनलाय नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो ओमफ्राय नोंथांमोनहा मैयानि कमेन्ट्सआव बिराद मोजां कमेन्ट्स हरदों बेखौ नुनानै आं गोजोनदों ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोनहा बेबायदिनो आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै ओमफ्राय नै जों दा बेलासिबाथाय जोंहा सानफ्रामबो ग्राउन्डआवनो थाखायो आरो प्रेक्टिस खालामनो एसेबाबो जोङो दसेबाबो प्रेक्टिस खालामो गथ'फ्रा बुरजा गैया मैयानि सिबांल' साथामल' जों साथामल' प्रेक्टिस खालामगासिनो दं दाबो ओमफ्राय माखासेया फैयाखै आरोखि ना ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि नुदों आंथ' एसे सिगांनिफ्रायनो उत्तराखन्डनि ट्रेडिशनेल डान्स ओमफ्राय नेशनेल कम्पिटिशना माबायदि अपेनिं जायो बेफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामबोजोब्बाय ओमफ्राय दिनै आङो नेशनेल गेमनि माबाखौ जोबथा शेयार खालामगोन आरो नोंथांमोननो थ' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांनो दाबाव ओमफ्राय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय वाच टाइमनि थाखायबो गोनांथि नालाय माने आंना दासिमबो मनिटाइजार जायाखै लोगोफोर साबस्क्राइबारा 8K बारबाय होननानै नोंथांमोनहा मनिटाइजार जाबाय साननो हागौ खिन्थु आंना दासिमबो मनिटाइजार जायाखै आरो मानो होनबा सिगाङावहाय भिउसानो फैयामोन ओमफ्राय दासिमाव एसे भिउसा बारायदों ओमफ्राय नैबे साननैसोआवहाय माने भिउसा खम जाफिनदों आरोखि मा नोंथांमोनहा आंनि ब्लग्सखौ नायनो इन्टारेस्ट गैया नामा बा मोजां मोना नामा ओमफ्राय मोजां मोनाबा माबायदिखौ मोजां मोना आरो मोजां मोनोबा माबायदिखौ मोजां मोनो नोंथांमोनहा कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबाय नामा बेखौबो नोंथांमोनहा खोन्थाहरबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय दिनैहाय उत्तराखन्डआव जाबाय थानाय बा दा दिनै जोब्बाय आरोखि गेमाहाय ओमफ्राय दिनै फाइनाल रिजाल्टखौ आङो नोंथांमोननो देखायनोसै जोंनि आसामाव मोनबेसे मेडेल फैखो ओमफ्राय आं गुबुन स्टेटनिखौ नोंथांमोननो खोन्थाला दे मानो होनबा बेखौहाय खोन्थानो हानाय नंला आङो ओमफ्राय मानो होनबा ब्लग्सखौ आङो बेलेगखौसो लाहोदों नालाय थ' गोलाव ब्लग्स माने फैनो हाया बेबायदि जादों आरोखि ना होनो हाया बिदि जादों थ' नोंथांमोनहा दान्दिसे गथ'फोरनि गेमनि बारै आरो दिनैनि रिजाल्टखौ नायलांदो ओमफ्राय माबायदि मोनदों नोंथांमोनहा कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो जेब्लायबो बेबायदिनो जोंखौ सापर्ट होबाय था आरो गथ'फोरखौ बिदिनो सापर्ट होबाय था आरो नोंथांमोननि सापर्टआवसो जोङो दा माने ब्लग्स जोंथ' नङा आङो ब्लग्स हगारगासिनो दं आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि सापर्ट गैयाबा आङो माने ब्लग्सखौ हगारनो गोसो जानाय नङा आरो आंनि माखासे फोरोंनाया माबायदि जादों गथ'फोरखौ फोरोंनाया माबायदि जादों आरो दा गथ'फोरखौ गोदान जयेन लाखिनो नागिरनाया माबायदि जागोन नोंथांमोनसा कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आङो जानुवारिनिफ्रायनो गोदान जयनिं लाखिगोन नोंथांमोननो बे खोथाखौ आङो सिगांनि ब्लग्सआवबो खेबनै खेबथाम खोन्थाबोखाबाय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनहा आंनो कमेन्ट्सआव खोन्थाहर माबायदि आंनि फोरोंनाया माबायदि जादों बेफोरखौ खोन्थाहर ओमफ्राय सोरबाफोर आंनिफ्राय साबसिन फोरोंग्रा दङबा अन्नानै आंनि गोरोन्थि जादोंबा अन्नानै खोन्थाहर जे नोंना बिदि गोरोन्थि जादों बिनानाव बा आब' बेफोरबायदि खोन्थाहर आरोखि आं जेबो दुखु मोननाय नङा थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लग्सखौ स्टार्ट खालामनोसै गथ'फोरनि जानाय मा जादों हजोंहाय बेखौ आं दान्दिसे देखायनोसै थ' नायलांदो लोगोफोर बिदिब्ला आगे चलूंगा हमारा आज के मुख्य अतिथि रेणुका सिंह जी महोदय रथुआ दीपाली अनुजा बसुमतारी सेकंड और ये 30 मीटर में रथुआ आशाबेन सेकेंड शिखा राय थर्ड रातवा दीपाली बहन यहाँ रुक जाएंगे और रातवा 521 पॉइंट लेकर ठाड़ हुई है वो तीनों बहनों को मैं अनुरोध करता हूँ कि वो आए मंच पर
सिंह जी महोदय को अनुरोध करूंगा कि वो आप इन तीनों को सम्मानित करें एक बार। तीरंदाजी में आप लोगों ने बहुत अच्छा यहाँ पर किया होगा। ये अलग बात होती कि मैं किसी मैच को देख पाती। आप सबको मैं बहुत बहुत बधाई देती हूँ। आपको जो खेल खेलना है, देखो हमें अपने जीवन में जरूर दो चीज, एक बदलता हुआ भारत, और इस भारत में अब एक ऐसा वातावरण पैदा कर दिया गया है जहां खेलने कूदने पे भी बहुत तारीफ होती है। आज आपको प्रमाण पत्र मिला, ट्रॉफी मिली, ये आपको आगे बढ़ने के लिए एक रास्ता तैयार कर दिया जा रहा है। अभी सम्मान्य अतुल जो आने वाले ओलंपिक की तैयारी आपको करना, तो आप गांठ बांध लो इस बात को कि केवल पढ़ाई लिखाई करके प्रशासनिक क्षेत्र में जाने भर की कल्पना ही नहीं करनी है, बल्कि खेल में भी अपना कैरियर चुनना है। एनसीएल के सीएमडी सम्माननीय भोला सिंह राज्य से आता हूँ, तो जब झारखंड यहाँ से तो बहुत पास है, छत्तीसगढ़, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार, ये सब एक दूसरे के पड़ोसी राज्य हैं। झारखंड के महेंद्र धोनी को कौन नहीं जानता है, सब जानते हैं कि महेंद्र धोनी कौन है। तो महेंद्र धोनी एक खिलाड़ी भी है, इसके साथ साथ सरकार के किसी विभाग में वो अपनी सरकारी सेवाएं भी दे रहे हैं। तो उन क्षेत्र में आगे बढ़े तो उन्हें सरकार ने नौकरी दी। जब ओलंपिक में कोई खिलाड़ी जीत कर आता है, कॉमनवेल्थ गेम में जीत कर आता है, एशियाड जीत कर आता है, यानी कोई भी जो बड़ा गेम होता है, चाहे ओलंपिक हो, इनाम मिल देती है। खेल हम केवल अपने लिए नहीं खेलते हैं, हम देश के लिए खेलते हैं। जब हम खेलों को देखते हैं टीवी पर, तो हम अपने भारत का झंडा देखते हैं, कितनी खुशी होती है। जब कुश्ती में सुशील कुमार जीतते हैं, कितनी खुशी होती है। जब ओलंपिक में एक छोटी सी बच्ची, एक छोटी सी लड़की मीराबाई चानू, वो भारोत्तोलन में वो जो गोल्ड मेडल जीत के आती है, कितनी खुशी होती है। तो आपको ये भी संकल्प लेना कि हमें पढ़ते पढ़ते खेलना भी है। खेलते खेलते देखिए जो इतने 29 राज्य के बच्चे आए हैं, लेकिन एकलव्य निराश नहीं हुआ। उसने वहां से एक संकल्प लिया कि मुझको गुरु द्रोणाचार्य जी की प्रतिमा बनाकर, उनको गुरु मानकर मुझे इसका अभ्यास करना है और मुझे सृष्टि का सबसे बड़ा धनुर्धर बनना है। और उन्होंने बनकर दिखाया। वो कैसे? अपने लगन से, अपने कर्तव्य निष्ठा से, अपने समर्पण से, अपने परिश्रम से। तो इसी प्रकार से आप सबको भी किसी न किसी गेम में आपकी लगन होनी चाहिए, आपको उसमें मेहनत करनी चाहिए और अब ठान लो कि मुझे कुछ न कुछ करके दिखाना है। और आज ये जिस देश में हम सब निवास लोगोफोर मा होनोमोनलाय गथ'फोरा जुनियर टीमाहाय चेम्पियन जादों, ओमफ्राय साब जुनियर गार्ल्स टीमाबो चेम्पियन जादों आरो, ओमफ्राय बयसफोरा जुनियर आरो साब जुनियर लाथिख' मेडेल मोनाखै। ओमफ्राय नोंथांमोनहा मेडेल मोनाखै, ओमफ्राय नोंथांमोनहा मा बुंनो सानो कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय जोंना उनुजा बसुमतारी होननाया इन्डिभिजुवेल 2 सिलभार मोनदों हारसिङैनो। ओमफ्राय नोंथांमोनहा थाम्बनेल्सआव नायनानै बा फटक्सआव नायनानै नुखादों जागोन आरोखि ना। बेयो जाय 2 मेडेल मोनदों हारसिं इन्डिभिजुवेल, बियो उनुजा बसुमतारी 1 नं गोजोनपुरि, जोंनि गामिनिनो। ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि मोनदों रिजाल्टखौ? ओमफ्राय मैयाथ' आं होनदोंमोन 2023आ आंनि थाखाय बिराद गाज्रि होननानै, ओमफ्राय दा 2023आ आंनि थाखाय बिराद मोजां जालायबाय आरोखि ना दिनै लोगोफोर। ओमफ्राय बिराद खुसि आङो दिनैहाय। ओमफ्राय जेनेबा 10 जन थांदोंमोन आंनिफ्राय, ओमफ्राय टटेल जोंनि आसामावहाय 4 मेडेल फैदों।
ओमफ्राय जोंनि आर्सारियावहाय ओमफ्राय जोंनावहाय मोनब्रै मेडेल फैदों आरोखि ना होमबा इन्डिभिजुवेलाव हारसिङै मोननै मोननाय जाबाय ओमफ्राय टिमावबो बैयो सासेया मोनसे मोनबावनायजों मोनथाम जाबाय आरोखि ना थ' बिनिफ्राय देरसिन आरो खुसि गैला ओमफ्राय जायफोर आंनि गथ'फोर बिसोरखौ आंनि गोसो गोरबोजों एकदम गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोखि जेनेबा आंखौबो थोजासे मान सनमान लाखिनायनि थाखाय आरो जोंनि आसाम हादोरखौ नाम लाखिनायनि थाखाय आरो गामिखौ नाम लाखिनायनि थाखाय आरो गावनि बिमा बिफा जोनोमगिरि आरो गावनि मुंखौ नाम लाखिनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय गासैखौबो आंनि गथ'फोरनिसिम ओमफ्राय जायफोर गथ'फोर मेडेल मोनाखै बेखौबो आङो गाज्रि बुंनो साना मानो होनबा गेम गेलेबानो जे मेडेल मोनथारनांगौ बे नङा बे खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव सिगांनि ब्लग्सआवबो बुंखांखाबाय मानो होनबा दिनै जेननायखौ लानानै जे बांसिन गोसो होबावनानै जों मा खारनाव जेनखो मानो जेननांखो बेखौ साननानै बेनिफ्राय साबसिन जेरै दिनै प्रेक्टिस खालामगासिनो दङ बा दिनै गेम गेलेहैगासिनो दङ बेयावहाय मा गोरोन्थि मावखो जे बे गोरोन्थिखौ जोङो हमनानै मोनबासो मानि मेडेलखौ नेक्स्ट खेबसेयाव बांसिनै गोसो होनानै मेडेलखौ लानो गोसो जागोन बेनिखायनो एखमबानि समावहाय मेडेल मोनैयाबो सासेनि गोसोखौ मानि स्ट्रं खालामनायसो जायो लोगोफोर ओंखायनो आङो जेबो होना मानि नेक्स्ट टाइमाव बिसोरो गथ'फ्रा आहा आसा दङ नेक्स्ट टाइमाव बिसोरो जेरैखि जाया मेडेलखौ लाबोगोन होननानै थ' नोंथांमोनहाबो मोजां मोजां कमेन्ट हरनानै गथ'फोरखौ मा होनो हेफाजाब होनो दाबाव थुलुंगा होनो दाबाव ओमफ्राय जोंना फैगासिनो दंबावो डिस्ट्रिक्ट गेम आरो स्कुल नेसनेल गेम आरो जुनियर नेसनेल गेम थ' नोंथांमोनहा फैगौ गेमावहाय मोजाङै मोजां प्रेक्टिस खालामनानै मेडेल देरहासार खालामनानै गावनि मुं जायगानि मुं हारिनि मुं आरो बिमा बिफानि मुंखौ लाखिगोन होननानै बयबो थुलुंगा हरबानो जाबाय थ' लोगोफोर थ' आंनि भिडिअखौ आंनि ब्लग्सखौ दिनै बेयावनो आं दोनथ'नाय जासिगोन थ' दिनै बिनिफ्राय बांसिन मा खुसि दंबावो लोगोफोर नोंथांमोनहा कमेन्टआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय जेनेबा जोङो आसाम टिम जानानै एखमबा मोनसेखौनो मेडेल मोनबा थ' दा मोनबा मेडेल मोनबोदों मोनबायाव आंनिफ्राय साब्रै मानि मोनब्रै मेडेल आङो आंनिफ्राय मोनदों आरोखि थ' बिनिफ्राय साबसिन मा दंबावो लोगोफोर नोंथांमोनहा अननानै कमेन्टआव प्लिज खोन्थाहर आरो कमेन्ट लिरनो दाबाव दाना कमेन्टआबो खम फैग्रा जाबाय लोगोफोर थ' नोंथांमोननि कमेन्ट्स नायनानै आं बिराद इन्जय खालामो ओमफ्राय बिराद खुसि जायो ओमफ्राय गथ'फ्राबो नोंथांमोननि कमेन्ट्स नायनानै बिराद खुसि जायो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै सानबाय थ' जेब्लायबो नोंथांमोनहा आंखौ सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय आरो नेक्स्ट गेमनि थाखाय जोङो तैयारि खालामबाय थानायाव नोंथांमोनहा जेब्लायबो थुलुंगा होगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय थ' थेंक इउ लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल